दिनै सारा आसामनि जि बोर्ड अफ सेकेन्डारि एडुकेशन आसाम सेबानि आन्दाराव मेट्रिक आनजादनि रिजाल्टखौ होनाय जाबाय आरो 4,05,582 गासै केन्डिडेटआ थांनाय बोसोरनैनि कोविड महामारिनि उनाव देग्लाय बेयाव आनजादाव जिरायदों आरो बे आनजादनि जिरायनायनि गेजेराव 56 पॉइंट सामथिं रिजाल्टआ दिनै फैदों। गुबुन बोसोरनि रुजुनायाव देग्लायनि रिजाल्टआ 5% नायोब्ला खोब माने सन्तोषजनक बेबायदि जोङो लानो हाया। नाथाय थांनाय जानुवारि आरो फेब्रुवारि मासाव कोविडनि माखासे थासारियाबो गैया नङा दंबावोमोन। थेवबो जोंनि गासै एसामिस मिडियाम, बर' मिडियाम आरो इंराजि मिडियाम लोगोसे हाई माद्रासानि गासै स्टुडेन्टफोरा गावनि नाजाथाबनायजों बिमा बिफानि मदद आरो फोरोंगिरिफोरनि फोरोंनाय आरो मददनि गेजेरजों मोजां रिजाल्ट खालामनो हादों। दा जिहेतु आसामनि सेबायाव टपारनि मोनसे लिस्ट बानायनाय जायो आरो 50निबो एबभ माने टप 10 पजिशनाव मासि आवग्रिनो हादों आरो देग्लाय रक्तपाल सयकिया सेन्ट मेरि स्कुल माने नर्थ लखिमपुरनि बियो 597 मार्क्स लानानै सेथि मासि आवग्रिनो हादों। आं गिबियावनो रक्तपाल सयकिया बिथांनिसिम आरो बिथांनि न'खरनिसिम आरो बिथांमोननि फोरोंगिरि आरो स्कुलनिसिम दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आङो गाहाम हामलायनायखौ आरो बाख्नायनायखौ आं बावहरदों। लोगोसे बर' बिजोंनि जि बर' मिडियामनि जि रिजाल्ट, बे रिजाल्टनि जि डाटा, बे डाटाया दुलाराय बर' फरायसा आफादनि जिल्ला आफाद आरो दखरा आफादनि गेजेरजों बियो फैगासिनो दङ आरो मेट्रिकनि जि फार्स्ट डिभिजननि जि जोंहा एबसुनिफ्राय जिखिनि जोङो टारगेट लानानै हाबा मावदों बा मिशन स्किल एन्ड क्वालिटी एडुकेशन मेट्रिकनि रिजाल्टआव मेक्सिमाम फार्स्ट डिभिजन जोङो बांहोनाय आरो पार्सेन्टेजखौ बांहोनायनि थाखाय जे हाबा मावबाय थादों। दा बिनि बेलायाव फार्स्ट डिभिजननि जि नाम्बार्स बे दाबो टेलि फैजोबाखै, नाथाय जोङो लादों जे बियो एबभ 1500 1500निबो बियो बारा बियो जागोन। जोंहा मोनसे बिसास दङ। गुबुन गुबुन जिल्लानिया फैबाय, माखासे जिल्लानिया फैनो गोनां दंबावो। फारसेथिं जुदि टप 10 टपारफोरनि लिस्टआव नायोब्ला बर' मिडियामनिफ्राय जायगा आवग्रिनो हायाखै बा गुबुन मिडियामाव फरायनाय बर' स्टुडेन्टआबो बेयाव देग्लाय जायगा मासि आवग्रिनो हायाखै। दा बे फारसेथिं आङो नोजोर बोनानै गासै रिजाल्टखौ आङो स्टाडि खालामदों आरो बेयाव नायबाय जे दासिम आंनियाव मोननै मार्कशिट दङ जे इउएन एकाडेमि खैराबारि, बे इउएन एकाडेमि खैराबारिनि मनदिप बर' आरो लोगोसे इउएन एकाडेमि कुमारिकाटानि दीपक बर' बे सानै फरायसाया 97% बिसोरो माने मार्क्स मोनदों, माने पार्सेन्टेज मोनदों 97% आरो टटेलाव 582। दा आसामनि सेबानि टप 10नि 10 पजिशन जि लवेस्ट जि रेंक बिनि मार्क्सआ जाबाय 588 आरो बिनि पार्सेन्टेजआ जाबाय 98 आरो बर' मिडियामनि स्टुडेन्टनि जि माने हाइस्ट मार्क दासिम जोंनियाव मार्कशिटआव फैनाय बे जाबाय 582 आरो बिनि पार्सेन्टेजआ जाबाय 97, माने 98आ लवेस्ट आरो जोंनिया जाबाय 97आ हाइस्ट। दा बेयाव 1%नि डिफारेन्स दङ। दा बेखौ लानानै जोङो जोबोद मोनसे आफसोस मोनसे फिल खालामदों जे 1%खौ मासि आवग्रिनो माने एनहेन्स खालामनो हायोब्ला बा 1%नि थाखाय जोङो जुदि एसे फरायसायाबो जुदि गोसो होबावोमोनब्ला बा फोरोंगिरि फारसेनिफ्राय जायफोर इभालुएसन खालामो बिथांमोना जुदि एसे मोजाङै जुदि इभालुएसनाव जाय स्टुडेन्टआ 97% मोनखाबाय बे स्टुडेन्टनि थाखाय आङो मेथ्सनि बाथ्राखौ बुङा, खिन्थु गुबुन गुबुन साबजेक्ट इंराजियावनो जा बा जेनेरेल साइन्सआवनो जा, ससियेल साइन्सआवनो जा बा नोङो गुबुन गुबुन जि साबजेक्ट दङ माने बड' एमआइलआनो जा, बेयाव एसेबाबो एनहेन्समेन्टनि बेबस्था दङमोन। आरो थांनाय समफोरावबो जोङो सेबानि चेयारमेनजों रायलायदों आरो माने जोङो गुबुन गुबुन फोरोंगिरिफोरजों रायलायदों आरो इभालुएटर जायफोर एग्जामाव थाङो जोंनि जायफोर सिनसियार आरो डेडिकेटेड टिचार्स बिथांमोनखौ जों खावलायदोंमोन जे नोंथांमोना मेट्रिकनि माने बहि नायनाय समाव एन्सार स्क्रिप्ट नायनाय समाव
जाहाथे सेबानि जि इन्सट्राक्सन माने फ्रि हेन्ड मोजाङै इभालुएसन खालामनांगौ मेक्सिमाम मार्क्सखौ स्टुडेन्टफोरनो जिखिनि बेनिफिट होनो हायो बेखिनिखौ होनांगौ बे जाबाय सेबानि इन्सट्राक्सन आरो सेबायाव जों जेब्ला थांनानै रायलायो सेबायाव जोंखौ बुङो जे बर' मिडियामनि स्टुडेन्टनि बहिखौ बर' मिडियाम टिचारानो नायो एसामिस मिडियामनिखौ एसामिस मिडियामनि टिचारानो नायो बा इंराजि मिडियामनिखौ इंराजि टिचारानो नायो दा बेबायदियाव बर' मिडियामनि फोरोंगिरिफ्रा मार्क्सखौ खम होनायनि थाखाय बेबायदि जोङो टपार मोननायनिफ्राय बन्सित जानांदों नामा बा एसे जोङो बेयाव आख' फाख'आव गोलैदों नामा बे बाथ्राया दिनै जोंनि एनालाइसिसआव फिन खेबसेबाव फैबावदों आङो दीपक बर' आरो मनदीप सानैबो बर' खैराबारि UN एकाडेमि आरो जोंहा कुमारिकाटा UN एकाडेमि सानैबो स्टुडेन्टखौ आङो बेस्ट उइसेस आरो कंग्रेचुलेसन जासिदों बिथांमोननि गार्जेनखौबो आङो साबायखर बावदों आरो लोगोसे स्कुल अथरिटि आरो प्रिन्सिपाल आरो फोरोंगिरिफोरखौ आं साबायखर बावदों जे नोंथांमोननि स्कुलनिफ्राय जाय समाव बर' मिडियामाव 70 मार्क्स पार्सेन्ट बा 75%खौनो जों मोनामोन जेराव जों लेटार मोननोनो क्राइसिस जायोमोन डिस्टिंक्सन आरो स्टार मार्कआथ' बिराद गोजाननि बाथ्रामोन खिन्थु दिनै 94% मोनसे समाव 96% आरो दिनै 97%सिम जोंनि स्टुडेन्टफोरा माने मावसिया माने पार्सेन्टेज आवग्रिनो हानाया जोंनि थाखाय गोग्गाथाव नाथाय दुखुनांथावा बेनो जे जोङो टप 10आव आङो दाख्लैबो सेबानि चेयारमेन RCJN बिथांजों रायलायदों जे माने एबाराव जोंनियाव माबा मोनसे मोजां खबर दङ नामा बर' मिडियामाव बेबायदि होननानै आं सोंदों नाथाय बिथाङा क्लियार काट बेबायदि एन्सार होनो हायाखै कभिड सिटुएसन बायदिसिना बाथ्रा खिन्थु बिथांमोना जोंखौ जेब्लानो रायलायदों बे बाथ्राखौ स्पष्ट बुंदों जे बर' मिडियामनि बहिखौ बर' मिडियामनि टिचारा नायो आङो बर' मिडियामनि टिचार्सखौ बा इभालुएटर आरो जायफोर इभालुएसन एन्सार स्क्रिप्ट नायनायाव दङमोन आं बिथांमोनखौ दाय होनो नागिराखै आंहा बिथांमोननि सायाव खुनु रिजार्भेसन बा बेबायदि नेगेटिभ आंहा सिन्था गैया नाथाय जों एसे गोसो खुलिनानै एसे जोंनिनो फरायसा जोंनिनो फरायसुलि आरो जोंनिनो गावनि आंगो माने माहारिनि स्टुडेन्ट होननानै जायफोरा 97 मार्क्स मोनदों पार्सेन्ट मोनदों बिसोरनो माने 1%नि थाखाय बा 1-2 नम्बर मानो जों एनहेन्स खालामनो हायाखिसै बा जोङो रिक्स लानो टान मोनो नामा जों मालाबा बेबायदि गावखौनो रिजार्भ खालामनानै लायो नामा जे बे स्टुडेन्टआ बिसिनिल' मोनदों आं जों बारा होनो हाया नाथाय एसामिस मिडियाम आरो इंलिश मिडियामनि जायफोर इभालुएटरफोर बिसोरो मोनसे फ्रि हेन्डनि गेजेरजों मार्क्स होनायखौ जों नुदों आरो बिसोरनि मार्क्स आरो रिजाल्टआबो मोजां फैदों दा बेखायनो आङो फैबाय थानाय समाव जोंनि गासै फोरोंगिरि समाज आरो जोंनि माने स्कुल अथरिटि जोंनि गार्जेन जोंनि स्टुडेन्ट गासैखौबो नाजानायनि गेजेरजों टपारनि जि लिस्टआव जोंहा रेंकआव फैनो गोनां दङ बेखौ मावफुंनांगौ मिथिनो मोन्दों जे एबारनिफ्राय क्लास 10नि आनजादा दा जि स्टेटासाव माने टपारनि लिस्ट फैयो बा बायदिसिना मोनसे जायो बेबायदि मोनसे सिस्टेमाव थानाय नंलिया निउ एजुकेसन पलिसि फैबाय बे नर्मेल स्कुलनि रिजाल्ट बादिनो जासिगोन नाथाय 10नि एग्जामा जोंनि थाखाय मस्ट इम्परटेन्ट बे स्कुल सिस्टेमाव थायोब्लाबो बिनि मार्क्स आरो बिनि क्वालिटिखौ जों गुन गोनांखौ मोजाङै लाखिनांगोन आरो आं बेखायनो गासैखौबो बे बिथिङाव नोजोर होनो आं खावलायबाय गुबुन फारसेथिं सारा आसामनि बर' मिडियामनि बा बर' मैखोम ओनसोलनि जिल्लाफोरनि पास पार्सेन्टेजखौ जों जुदि नोजोर होयोब्ला बिटिआरआव थानाय चिरां जिल्लाया 34%ल' बे बिराद दुखुनांथाव माब्लाबा 26%बो जानाय जोंनियाव रेकर्ड दङ चिरां जिल्लायाव आरो माब्लाबा कार्बि आंलं आरो डिमा हासावआव माने खम पार्सेन्टनि माने बेबायदि रिजाल्ट जों नुनो मोन्दों दा बाक्सा जिल्लायाव 66% क'क्राझार जिल्लायाव 47% उदालगुरि जिल्लाया 46% आरो चिराङा 34% आदार जिल्लाफोरावबो सनितपुर बिश्वनाथ लखिमपुर धेमाजि गवालपारा गलाघाटफ्रावबो बर' मिडियामनि एग्जाम होग्रा दङ नाथाय बेफोरनि गासै बिथिंखौ नायोब्ला आउट अफ दा 33 डिस्ट्रिक्ट माने चिरां जिल्लायानो लवेस्ट रिजाल्टनि पास पार्सेन्टेज आरो बिखौ लानानै बिटिआर सरकार बिटिआरनि इडुकेसन डिपार्टमेन्ट आरो एबसु बर' थुनलाइ आफादाथ' मावगासिनो दङ आसाम सरकार गासैबो जोङो लोगो नांनानै खामानि मावनो गोनां दङ जोंनियाव जथेस्थ' दाबो माने साइन्स आरो मेथ्सनि टिचार गैया जथेस्थ' स्कुलाव इनफ्रास्ट्राक्चारा मोजां नङा मोजां टाइम मथे क्लास जाया टाइम मथे बेयाव माने एग्जामफोरा मोजाङै कन्डाक्ट जाया गुबुन फारसेथिं जोङो नायबाय
जे सारा आसामाव 377 स्कुलाव माने बिल' 30 स्टुडेन्ट थानाय सिंगल माने टिचार थानाय बर' मिडियाम स्कुल दङ आरो 327 एबभ 30 60 70 80 माने सिंगल टिचार थानाय बर' मिडियाम स्कुल दङ गासै जुदि जोङो दाजाबनानै नायोब्ला माने बियो 800नि खाथियाव बर' मिडियाम स्कुलाव दाबो एलपि स्कुलाव गुदि फरायसालियाव सिंगल टिचार आरो फारसेथिं नील जिर' टिचारबो दङ दा बे जोंनि थाखाय साननो गोनां अकल जों 9 10 नि मेट्रिकनि रिजाल्टखौल' नायबा जानाय नङा जोङो फाउन्डेसनाव मोनदोंना मोनाखै बेयाव मिड डे मिलनि बेबस्थाया जादोंना जायाखै इनफ्रास्ट्राक्चार दंना गैया गोबां स्कुलाव जों नुदों दाबो डेस्क बेन्च गैया बस्थायाव प्रभिन्सियेलाइज स्कुल सरकारि स्कुल भेन्सार स्कुलनि मेटाराथ' आलादाबाव दा बे प्रभिन्सियेलाइज स्कुलावनो दाबो डेस्क बेन्च गैया बस्थायाव जिरायनानै क्लास खालामनो गोनां जायो आरो आसाम सरकारा बर' मिडियाम स्कुलखौ जोबोद गाज्रि नोजोरजों दाबो नायगासिनो दङ आसामनि सोलोंथाइ बिफान आसामनि गासैबो बे सोलोंथाइनि जिखिनि माने मेसिनारिफोर दङ दुलाराय बर' फरायसा आफादा आसाम सरकारखौ खावलायदों बिटिआर सरकारखौ खावलायदों सोलोंथाइनि बेलायाव मोनसे बोल्ड स्टेप लानानै मोजां खामानि मावनांगौ स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन बा कलेज प्रभिन्सियेलाइजेसन बेथ' थाबाय प्रभिन्सियेलाइजेसन माने जिखिनि माने जोंहा स्कुल कलेज दङ बेखौ जों जोथोन लानांगोन गुन गोनां सोलोंथाइखौ जोङो लांनांगोन आरो नङाब्ला बर' मिडियामनि जि मोनसे रिजाल्ट बे रिजाल्टआ दिनै जिखिनि स्टेटासाव सहैदों बे उननि समाव बिनिख्रुइ आरो जोङो गाज्रिसिन रिजाल्टबो जों मोननो हायो दा बेखायनो बयहाबो रेसपन्सिबिलिटि दङ आरो जोंनि फंबाय